खुलुमबाय आं बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि गाहाय सामलाय सुजुगिरि राजेन बसुमतारी दिनै बे स्टुडिअ दङ आंजों लोगोसे आंनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि खौरां सुजुगिरि किंखं मुसाहारि खुलुमबाय दा समाव जों लाइभ स्ट्रिम निउजरुमाव दङ बड'लेण्ड आरो आसामनि लोगोसेनो भारतनि गिदिर गिदिर नोगोरमायाव थानाय बर' फिसाफोरा मा हालोदाव दं बिनि सायाव जोङो सुलुं लानि जोंजों लाइनाव दङ खौरांगिरि गसाइगावनि खोरोमदाव लाइफांहारि क'क्राझारनि बिरन्जय नार्जारि उदालगुरिनि भेरगाव महकुमायाव थानाय खौरांगिरि प्रफुल्ल बर' बाक्सानि खौरांगिरि मनिल दैमारि दुधनैनि बुद्धदेब खाख्लारि सनितपुरनि रुपम दैमारि बिश्वनाथनि गेरेमसा नार्जारि दिल्ली बड' एस'सिएशननि आफादगिरि मिलन कुमार ब्रह्म लाइनाव दङ बेंगालर बड' एस'सिएशननि लेङाइ आफादगिरि मनीष नार्जारि कलकाता बड' एस'सिएशननि नेहाथारि गियानजित नार्जारि आरो इउटिउबार प्रान्जल नार्जारि दङ जे बर'फ्रा गुबुन गुबुन जायगायाव थानानै मा हालोदाव दं बेनि सायाव जों सुलुं लागोन आरो जोंनि खौरांगिरिमोन लोगोसेनो दिल्ली कलकाता बेंगालरनि बड' एस'सिएशननि दैदेनगिरिमोना गावसोरनि हालामाव बर'फ्रा मा थासारि दं बेनि सायाव बुंथिगोन जोङो मिथिगौ दा समाव बर'फ्रा अलखदाव दङ जे दैबानानि जाहोनाव दिनै बर'फोरा आलाय सिलाय जादों सात जारला जादों नाथाय सुंथानायनि राहा गैया बेबायदिनो कर'नानि थासारि कर'नानि थाखाय गिनांगौ थासारि फैदों सानफ्रोमबो गोदान गोदान कर'नाजों साग्लोबजानायनि खौराङा मोनबाय थादों आरो आसामाव दासान्दि कर'नानि बिबाङा बांनायखौ नोजोर होनानै फैगौ 22 जुलाइनिफ्राय बुंस' हायै समसिमनि थाखाय गासै लकडाउन टटेल लकडाउन फोसावनाय जादों लोगोसेनो बिसायख'थिनि दोहौखौ लानानै बड'लेण्डआ गावजों गाव एना एनिया जोबनो थाङाखै बिनि सायाव गुबुन गुबुन जायगायाव जोंनि बर' फिसाफोरा मा हालोदाव दं एबा माबायदि सौग्राव सौसि एना एनिजों नांजाबनानै दङ बेखौ जों मिथिना लानि बड'लेण्डनि बायजोआव थानाय आसामनि बर'फोरा मा हालोदाव दं बेनि सायाव जों सुलुं लागोन दिनैनि समाव बर'फोरनि गासै बिथिङा खोमसि होननानै जों बुंनांगोन मानो होनना बुङोब्ला बर'फोरनि राजखान्थियारि समाज हारिमु थुनलाइ सोलोंथाइ गासैजों सरजाबनानै दाफुंजानाय बड'लेण्ड टेरिट'रियेल काउन्सिल बेयो बर'फोरनि आखायाव गैया जानानै दङ रायजोफोरनि आखायाव थांनानै दङ बिसायख'थि खुंजायनि थाखाय बेनि थाखाय बर'फोरनि गेजेरावनो राजखान्थिनि बिथा लानानै खावनै जानानै दङ सोरबाया बुंदों रायजोफोर सासनखौ बड'लेण्डआव नांगौ आरो गोबांसाया बुंनाय जादों जे रायजोफोर सासन जानायनि थाखाय बर'फ्रा एबा बड'लेण्डनि नोगोरारिफ्रा सात जारला जानो लागाय हमदों बे बेलायावनो मोनसे खोथाखौ बुंनांगौ जादों जे बिपिएफ दोलोनिफ्राय नेरसोन बर' आरो जगदीश सरकारमोना हाइकर्टआव रायजोपाल सासननि बेरेखायै PIL केस होदोंमोन नाथाय हाइकर्टआ थांनाय 13 जुलाइ खालि मोनसे राय होयो जाजमेन्ट होयो बे जाहैबाय जे रायजो बेंगिरिनि सासनानो थाबाय थानांगौ BTC खुंथायाव बिनि सायाव बोसोरसेनि थाखाय मोनसे अपसन दोननाय जादों जे बेखौ साबजानाय मोनाब्ला बोसोरसेनि गेजेराव आरोबाव एप्लाइ खालामफिननो हागोन बा एपिल खालामफिननो हागोन केस होनाय फारसेनिफ्राय दा जोङो सावरायनि जों सुलुं लानि जे बड'लेण्ड हालामाव
बड'लेण्ड हादाबाव मा अबस्था दं आथिखालनि दैबानानि थासारि कर'नानि थासारि आरो राजखान्थियारि थासारि बड'लेण्डनि बायजोआव थानाय बर'फोरनि हालत जोंनि गिबियावनो सुरुंलानि खोरोमदाव लाइफांआरि गसाइगावनि बिथाङा खोरोमदाव लाइफांआरि जोङो स्वागत खालामनि खोरोमदाव लाइफांआरि बिथाङा स्वागत जाबाय थादों बेखिनियावनो जोङो मोनसे खोथाखौबो रायखांनो गोनां जे गसाइगाव महकुमायावबो गोबांथार दैबानानि थासारियाव गोग्लैदों गसाइगावनि हालोदा आथिखालाव जोबोर गाज्रिमोन मानो होननानै बुङोब्ला बायजोनिफ्राय आसामाव फैनाय सुबुंफोरा बेवहायनो गिबि खेब नायजादों जे कर'ना दंना गैया आरो बेखौ चेक खालामनायनि उनावहाय बिथांमोनखौ क्वारान्टाइन सेन्टाराव लांनाय जादोंमोन क्वारान्टाइन सेन्टाराव लांनायनि उनावहाय 14 सान थानायनि उनाव बिथांमोनखौ गावबा गाव न'आव थांनो होनाय जादोंमोन आरो गासै सा सानजा भारतनि सुबुंफोरा बे गसाइगाव सिंखाव बोनाय नेशनेल हाइवेजों फैनाय जादोंमोन आरो गोबांसाखौ गसाइगावआवनो दोननायबो जादोंमोन आरो गोबांसाखौ क'क्राझाराव लाबोनाय जादोंमोन बेबायदि थासारि जोङो खोरोमदाव लाइफांआरि बिथांजों जोङो जगाजग खालामनो नाजाबाय थादों खोरोमदाव लाइफांआरि बिथाङा लाइनाव दङमोन नाथाय बिथांनि नेटवर्कआ गाज्रि दा जोङो जगाजग खालामनो थांगासिनो दङ क'क्राझारनि बिनन्जय नार्जारि बिथाङा आচ্ছা क'क्राझाराव दा बर'फोरनि हालत एबा गासै माने जोंनि राजखान्थि एबा दैबाना आरो कर'नानि जारला बैफोरनि बागै नोंथाङा रिपर्ट होनांगौ नोंथाङा रिपर्टखौ होनांगौ फारि फारियै जितु जोंनि सोलिफुनाय फार्स्ट अफ अल दैबानानि थासारि दैबानानि थासारिया क'क्राझार सहरावबो माखासे फिसा फिसा ट्रेननि थाखाय क'क्राझार सहरावबो दिनैसिमबो दैबाना लोमसावनायखौ जों नुनो मोनदों बेनिफ्राय जोङो इन्टार क'क्राझारखौ लायोबा जेरावहाय क'क्राझार सहरनिफ्राय 20-25 किल'मिटारसो गोजाननि गामिफ्रा माखासे बेवहाय मोनथाम मेन दैमा दं गिदिर गिदिर जायनाखि दैया भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय बेफोर गमिया दै रङा बेनिफ्राय सोरमांगा बे रङा सोरमांगा गमियाजों माखासे गामिफोरा हा खुरखानाय माथावरि खुरखानायनि थासारिजों मोगा मोगि जानानै गोबां न'खरानो दिनै सिलिंखार जानायखौ जों नुनो मोनदों बेनिफ्राय कर'नानि थासारिखौ नायोबा नै दिनैबो क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय गासै 19सा कभिड पजिटिभ जों क्वारेन्टाइन सेन्टारनिफ्राय मोननो हादों सार 19सा बिसोरो गासै बर' ना गुबुन हारिनि सुबुंफोर दङ बिसोर गुबुन हारिनिफ्राय गासै 19सा गासैबो थिखागुरियाव थानाय बिदिनो गसाइगावआव थानाय बिभिन्न क्वारेन्टाइन सेन्टाराव थानायनिफ्राय गासै 19सा पजिटिभ गोदान केस मोननो हादों सार बे दिनै मोननायनि बाथ्रा ना बे मैयानि बाथ्रा दिनैनि बाथ्रा होमबा क'क्राझाराव गासै बेसेबां माने पजिटिभ मोननाय जाखो क'क्राझाराव दिनैसिम 215 जन बिनि गेजेराव 216 जना रिकभार जाबाय बेनिफ्राय एक्टिभ केसेसआ 53 53 साया दिनैसिमबो एक्टिभ केसेस जानानै दं आচ্ছা बेनिफ्राय माबानि राजखान्थियारि हालत राजखान्थियारि हालतखौ जोङो बेबायदिनो केम्पेनिंफोरखौ नुनो मोनाखै खिन्थु जायगा लायै जायगा ससियेल डिस्टेन्सखौ मेनटेन खालामनानै बिभिन्न राजखान्थि दोलोनिफ्राय बेयाव जयनिं सेरेमनि खालामनायखौ नुनो मोनदों सोरबा बिपिएफ आ इउपिपिएलआव थांदों सोरबा इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव फैदों सोरबाबा कंग्रेसनिफ्राय सोरबा बिजेपिनिफ्राय बेबायदिनो सोलाय सोल' जयनिं जाबाय थानायखौ जों नुनो मोनदों सार दिनै आচ্ছা बे बेलायावनो मोनसे खोथा जे माखासे माने इउटिउबारफोरा
गामि हाबनानै गोबां सानिफ्राय गोबां रोखोमनि बानबुंथि लाफुबाय थादों होननानै मोनथिनाय जादों आरो बे इउटिउबारफोरा गावसोरनि चेनेलफोराव माने बेखौ फोसावनायनि गेजेरजों गावजों गावनि गेजेरावहाय मोनसे सौग्रावलायनाय थासारि लाबोनायनि बाथ्रा अजद लाबोदों दा बेफोरो माने बेसेबां सैथो बिनि बेलायाव बुंनो थाङोबा सोरबा इउटिउबारखौ दाय होनो थाङा सोरबा पलिटिक्स लिडारफोरखौबो जों दाय होनो थाङा खिन्थु दानि जुगाव मोनसे ससियेल मिडिया प्लेटफर्म फैनाय लोगो लोगो मोनसे थासारिया नुजादों जेरावहाय गाव गावनि माखासे खामानि दामानिखौ एक्सप'ज खालामनाय एक्सप'जार होनाय बिनि माखासे माबाखौ मथ'खौ लानानै बिनि नोजोरखौ होनानै बिथांमोना जेरावहाय गावनि संखियाखौ दिन्थिनो नागिरनाय बेबायदि थासारिखौ जों नुनो मोनदों खिन्थु सोरबा इउटिउबारफोरा बेयाव थांना डाइरेक्ट इनभल्भ जाहैयाखै बिथांमोनासो इउटिउबारफोरखौ लिंनानै नोंनि चेनेलनि गेजेरजों एक्सप'ज खालामनांगौ बेबायदि थासारिया सोलिदों सार आच्छा होमबा जों फैनि दानिया नोंथांजों जों फैफिनगोन उनावहाय नोंथाङा लाइनाव थाबाय था दा जों फैदों उदालगुरि जिल्लानि खौरांगिरि प्रफुल्ल बर' नोंथाङा लाइनाव दङ आच्छा नोंथाङा दा समाव बर'फोरनि हालत नोंथांनि उदालगुरि जिल्लायाव बर'फोरनि हालतआ मा रोखोम बेखौ नोंथाङा बुंदो जे दैबानाजों माबोरै भुगिनांदों उदालगुरिनि रायजो राजाफोरा COVID-19 नि थाखाय माबायदि साजाला जादों लोगोसेनो पलिटिकेल बिथिङाव राजखान्थियारि बिथिङाव दा बर'फोरनि थासारिया मा रोखोम उदालगुरियाव नैबे समावथ' जों बुंदों जे बावैसो जि माने रायजोआव अखा हानाय बेनि थाखाय माखासे जायगाफ्राव बे भुटान हाजोनिफ्राय बा गंगाराजोनिफ्राय बोहैबोनाय माखासे दैमाफोरा जायगायाव बेबायदि खुरखानानै बान्दो माथावरिफोर बायनानै बबेबा लोमसावदों लोमसावनानै जोंनि बिथिं खाथियावनो जोङो उदालगुरिनि सोनाब ओनसोलाव हमनानै ला बे भुटान हाजोनिफ्राय सुफ्लाय दैमाया जोंनि बे खाग्राबारि ओनसोलाव जोंनि थानाय जोंनि थानाय लाबोदों मानोना बैयाव माथावरिजोंनो बे माथावरिया गोबां बोसोरनिफ्रायनो बिथांमोन रायजो राजाफ्रा बुंबोबाय थादोंमोन नाथाय बेखौ माने दासिम बिदि माने स्थायी जि समस्या समाधान खालामनांगौ बेखौ दा सरकारनिफ्राय जेबो माने राहा लायाखै बेनि थाखायनो थांनायनि जि अखा हानाय बेयाव माने माखासे माथावरि गुगानानै बेनिफ्राय मानसिफोर रिलिफआव थांदों नामा उदालगुरियाव माने समाव जोंनि जायगायाव उदालगुरि जिल्लानि जि सोनाब ओनसोल बै समाव माने दासिमबो बिदि रिलिफआव थानानै खोब सानसे साननि माने बेबायदि दैमाफोरा लोमसावनानै लांदों दा बेनि थाखायनो बे बिनि माबा दङ सरकारि भाबै नङाबाबो माने गिदिर माने ससियेल अर्गानाइजेसनफोर दं बिथांमोनाबो बे माने जायफोर न' बां लोमजादों बिथांमोननो एसे अनसुंथाइ एसे आच्छा बेनिफ्राय बाक्सा आरो उदालगुरि जिल्लाखौ फोनांजाबनायनि जेनाखि दै मथंगा बे मथंगानि दैमायाव दालां लुबाय थानाय जादोंमोन बे दालांनि अबस्थाया मा अबस्था दङ जोबोद मोजां जायो माने बे दालाङा जानायखायसो माने मानसिफ्रा जोंनि जे माने थांलाय फैलाय खालामनाय उदालगुरियाव तामुलपुर लामा थारमाने बियो दैज्लांनि आगोल बे बैसागुनि उनावहाय बे दालांखौ हाजोबदों नङा होमबा आच्छा बेनि थाखायनो दा बाक्साजों आरो उदालगुरि जिल्लाजों माने फोनांजाबनायनि राहाया जाबाय थादों आच्छा बेनि उनावहाय जों फैनि जे COVID-19 थाखाय दा रायजो राजाफ्रा माबायदि भुगिनाय थासारि जादों COVID-19 नि थाखायथ' माने रायजो राजाफ्रा जोंनि सरासनस्रायै गामि ओनसोलफोरावथ' बिदि सानजोबाखै खिन्थु बबेबा गामिनिफ्राय फैनाय थाबा बे गामिनि क्वारेन्टाइन सेन्टार बे क्वारेन्टाइन सेन्टाराव थानायाव माने जोंनि बे डिमाकुसि ओनसोलाव जोंहा डेपुटि स्पिकार बे नेसनेल बर'नि बे गामियावबो सासे नुजादोंमोन नाथाय दायो माने मैया सिरियासलि रिजाल्टआ सफैबाय बेयो माने नेगेटिभ जाफाफिनदों बेनिफ्राय बिनि डिमाकुसि ओनसोलाव सासे जोंनि स्कटलेन्ड होननाय गामियावबो बिदि सासे गुबुननिफ्राय फैनानै नाथाय बिथांमोनाबो दायो एसे बिथांखौ दासिमबो नेगेटिभ जाबि माबाफोर मोननाय जायाखै दा बेजों लोगोसे उदालगुरि जिल्लायाव गासैजों 264 सा मानसि माने बियो COVID-19 दंमोन बेनिफ्रायनो दायो डिसार्जजों 218 साखौ दा पजिटिभआव साबैसे दङ दा
एक्टिभ केसाव साबेसे दं? एक्टिभ हिसाबै 45 दंबावो 45आ माने भेरगाव महकुमायाव बेसेबां आरो उदालगुरि जिल्लायाव उदालगुरि महकुमायाव बेसेबां? जायखिजाया बे भेरगावनिफ्रायथ' बिदि खोब माबा गैया गासैबो जिल्लायावनो माने 45आ एक्टिभ दङ दायो। आच्छा बेनि मादावनो सासे थैदों सिङावनो खिन्थु दासिमहालागै बिनि माबाया बांद्राय गेजेर नुवाखै। आच्छा बेनिफ्राय राजखान्थियारि बिथिङाव जेनाखि एना एनि थासारि दा बियो मा हालोदाव दङ उदालगुरियाव? राजखान्थि एना एनियाथ' माने हाबु सारनानै दासिम सोलिबाय थादों कभिड-19नि थाखाय जेब्लाबो माने बे गुवारै फोसावनो हायाखैब्लाबो फैबाय थानाय बिसोरनि थाखाय गुवारै फोसावनो हायाखैब्लाबो खिन्थु जों माने राजखान्थियारि दोलोनि जायफोर दैदेनगिरि बिथांमोना माने दायो हाबु सारनाया बारानिफ्राय बारा जादों। आच्छा बांसिनदों। बेजों लोगोसे माने मोनफ्रोमबो माने राजखान्थि हान्जाया गाव गावनि जि माने बिजाथि बिथांमोनखौ देरहाहोनो थाखाय थिग माने सैजोबोल खालामनायखौ थारमाने रायजो राजाफोरा कभिड-19नि थाखायबो माने बे बिथांमोना खोब माने गुवारै माने सरासनस्रायै ओंखारनो हायाखैब्लाबो खिन्थु माने जायगा जायगा दोलो माने बिजेपि खामानिखौ फोसावनाय खामानिखौ मावबाय थागोन। बेयो ससियेल मिडियाजों बांसिन माने फोसावनायखौ जों नुनो मोनदों बे समाव। बेनिखायनो बांसिनै गोख्रों राजखान्थि लानो बुङोबा बे बारानियाव गिदिर जानाय नालाय बे बिसोरनि हाबसा लानो बांसिनै प्रबल जों नोंथांजों उनाव फैफिनबावगोन जों दा फैनि सनितपुरनि खौरांगिरि दङ रुपम दैमारिखौ जोङो लाबोदों नोंथां लाइनाव थाबाय दा जों नोंथांखौ कन्टेक्टआव लागोन। आच्छा मनिल दैमारिखौ जोङो मोननो हायाखै मनिल दैमारि बाक्सा मनिल दैमारि आच्छा नोंथाङा बाक्सायावनो दङ? आच्छा बाक्सायाव दासान्दि दैबानानि हालत लोगोसेनो कभिड-19नि थासारि आरो बर'फोरा गावजों गाव राजखान्थिनि बिथिंखौ लानानै एना एनि जाफुनाय बेनि सायाव रिपर्टखौ होनांगौ। नोंथाङा गिबियावनो जोंनो सुलुंखौ होदो जे माने दैबानानि थासारि दा माबायदि जादों बाक्सा जिल्लायाव दैबानाया? गिबियावनो बुंनांगोन सार सालबारि साब डिभिजननि आन्दारनि गामिफोराव जिखिनि गिदिंनानै रिपर्ट मोनदों रुकुइ साङाथाय रुकुइनि एसे सानजाहा ककालानि आरो आइथियाबारि होननानै बुङो। रुकुइनि मानि दैया बुसावनानै खमैबो बेयाव दरनैसो गामिया फ्राय बुसावजोबना गोबां माइ आबाद न' बां एसे खहा खालामलांदों। नाथाय दिनैसिमबो गोबां बोसोरसिमहालागै बुसावबाय थायो। नाथाय बिटिसि गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय बिथांमोना बे सरखारनि मोनसे प्रटेक्सन जेबो राहा मोनाखै होननानै बे ककालानि आरो आइथियाबारिनि रायजो राजाफ्रा बुंदों। आच्छा बेनिफ्राय मनिल दैमारि आङो दाख्लै साननैसो आगोलाव माने बाक्सा जिल्लायाव गिदिंहैदोंमोन आरो बेवहाय नुनो मोनदोंमोन जे दिगजिरि गामिखौ माने सालबारि आरो खख्लाबारि फोनांजाबनायनि जेनाखि लामा बड'लेण्ड रड बुंनाय जादों जायखौ बे बड'लेण्ड रड बेखौ बिटिसि सरकार बानायनाय लामा दा बे लामा सिंखौ लांनाय गामि दिगजिरि दै दं जे बे माबाया बरागाव गामि नामा बरगाव बे बरगाव गामिनि न'खरनैखौ दैया खुरखानानै लांदों। बेनिफ्राय बे न'खरनैया हाबो गैजालिया बे न'खरनैया दा बे न'खरनैखौ माबोरै सुंथानाय जादों बेनि सुलुंखौ मोनदोंना? बेखौ आं दहाय रिपर्ट लादोंमोन। बे बरगाव गामिया बे रुकुइनि सिङावनो जायो रुकुइ ओनसोलनि सिङावनो जायो। आच्छा बे ककालाय समस्ति हिसाबै बेवहायबो दरंआबो एसे खावसे लालांबाय आरो फारसेथिं गोबां बोसोरनि माइ आबादफ्राबो हा खुरखालांदों आरो फारसेथिं बे न'खरनि हाफोरा थांजोबदों न'फोराबो। आच्छा बेनिफ्राय बे दालांखौ दा गारि मटर खारनो हानाय राहा दंना गैया? गारि मटर थांनो हानायनि बर्थमान एसे राहाया दङ खनासे दङ गेदेर फिसा गारि थांनो हायो। नाथाय गिदिर गारि थांनो हानायनि राहा गैथ'आ दा बर्थमान। आच्छा बै न'खरनिया दा मा अबस्थायाव दङ बे जायनाखि न'आ खुरना लांजाबाय? न'खरनिया दिनैसिम दहायसिम रिपर्ट मोननायाव बिदि थानायनि मोजां सुबिदाखौ मोननाय जाथ'वाखै होननानै बुंदों। आच्छा रेसनखौ मोनगासिनो दङ गभर्नमेन्टनिफ्राय? रेसनखौ मावो सिगां होफैदों होनना बुंदों। आच्छा आरो मोनसे गिदिरसिन जेंनाया जाहैबाय बोरसि दैमानि खुरखानानै बै
आच्छा आच्छा देग्लायबो खुरखादों आच्छा आच्छा बेनिफ्राय अरनबारि जे दङ मानास नेसनेल पार्क दा बिनि मैदेरफोर मोसाफोर मि जुनारफ्रा मा अबस्थायाव दङ आच्छा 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 दानिया रिपर्ट होदो जे COVID-19 नि थाखाय माबायदि हालोदाव गोलैदों बाक्सा जिल्लानि रायजोफोरा आच्छा आच्छा बाक्सायाथ' आथिखालाव माने टटेल लकडाउनाव दङ थांनाय माने 6 जुलाइ खालारनिफ्रायनो लकडाउनाव फोसावनाय जादों जे बाक्सानि रायजो राजाफ्रा बाजारफ्राव होंगो दोंगो खालामदों बिनि थाखाय टटेल लकडाउन खालामनाय जादोंमोन 6 खालारनिफ्राय दा बै हिसाबैहाय माने बाक्सायावथ' आरो गेदारिनि खोथा फैनो नाङा बेनिफ्राय तामुलपुर एलेका तामुलपुर मुसलपुर आच्छा बेनि उनावहाय दानिया फैनि जोङो जे राजखान्थियारि बिथिंखौ लानानै गावजों गावनि गेजेराव जेनाखि एना एनि थासारि बर'फोरनि गेजेराव दा बेयो मा रोखोमाव दङ आच्छा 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 नोंथाङा लाइनाव थाबाय थागोन आच्छा आच्छा बुंलायलायदों आच्छा दे नोंथांजों फैफिगोन लाइनाव नोंथाङा लाइनाव थाबाय था जोङो दानिया फैनि दुधनৈ बुदुदि खाख्लारि दङ दुधनैयाव बुदुदि खाख्लारि बिथांजों जोङो सावरायनि जे माने दुधनैयाव एबा गवालपारा जिल्ला लोगोसेनो बक' हालाम कामरुप जिल्ला बुरलुंबुथुरनि खोला फारसे थानाय बर'फोरनि हालाम बुदुदि खाख्लारि नोंथाङा दङ लाइनाव आच्छा नोंथाङा जोंनि रिपर्टखौ होनांगौ जे माने दासान्दि बर'फोरनि हालत नोंथांमोननि हालामाव माबोरै दङ बिनि सिगां जों दान्दिसे ब्रेक लानो नागिरदों ब्रेक लानायनि उनाव जों नोंथांनि खाथियाव फैगोन दान्दिसे ब्रेक लादों खुलुमबाय आं रिंकुमनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां बड'लेण्ड इंखं टेलिभिजना बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय फैफिनदों बुदुदि खाख्लारि नोंथाङा लाइनाव दङ आच्छा नोंथाङा जोंनो सुलुं होदो जे आथिखालाव बुरलुंबुथुरनि खोला फारसे थानाय गासै बर'फोर मेघालयनि थिखिरखेला हालागैसिमनि जेनाखि बर'फोर दङ लोगोसे ओजोंहाय सानजा फारसे थानाय बक' हालामसिम थानाय बर'फ्रा आथिखालाव मा थासारियाव दङ जे दैबाना जाफुदों आसामाव बे दैबानानि समाव बर'फोरा माबायदि भुगिनांदों लोगोसेनो COVID-19 नि थाखाय मा थासारियाव दङ
जुदि मोनसे सुबुं माहारिया बेबायदिनो गलपाराजों लोगोसे कामरुप हालामनि सुबुं माहारि बिथांमोनाबो कभिड-19जों जुजिनायाव बाहागो लाफादों आरो बेबायदिनो क'क्राझार जिल्ला हिसाबै आङो बुंनो थाङोबा क'क्राझार जिल्लाया गिबि समाव कभिड-19नि जा थासारि बेवहाय रेड जन हिसाबै दङमोन आरो बै समाव सुबुंफोरा गावबा गाव न'खरावनो थानांगौ जादोंमोन मानो होनोबा जों रावखौबो थांनो बेबायदि सुबिदा होनाय जायाखैमोन दा बेनि जाउनाव सुबुंफोरनि माखासे मावनांगौ अफिसियेल खामानिफोरा थाबथानानै थादों मानो होनोबा बिथांमोना न'निफ्राय बायजोआव ओंखारलांनो हायाखै माबा कचिं गावनि खामानिखौ मावनो हायाखै थिग बेबायदिनो जाय बिथांमोना लकडाउननि सिगाङाव आसामनि बायजोआव खामानि मावफैनाय बिथांमोना न'आव फैनानै दंफैयोमोन बिथांमोना दिनैसिम माने गावसोरनि खामानि मावनो थांनो हायाखै जायनि जाहोनाव बिथांमोननि न'खरनि रांखान्थि हालोदा गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जालांनो लांगोन गोसोखौ दे बुंबाय था बड'लेण्ड गवालपारि खोनाबाय थादों जोङो नोंथाङा बुंलांबाय था बड'लेण्ड गवालपारि नोंथाङा बुंबाय था बेबायदि थासारियाव आरोबाव जुदि गवालपारा जिल्ला होननानै बुङोबा जोङो गुवाहाटीजों नांजाबनाय बेखौ बुंनांगोन कामरुप जिल्लाजों नांजाबनाय आरो गवालपारा जिल्लानि जा बेफार फालांगि बे बेफार फालांगिया जोंनि गुवाहाटी सोहोरजों सोनारनानै थायो जों बेखौ बुंनांगोन दिनैनि समाव गुवाहाटी सोहोरा आबुं लकडाउन जानानै दङ जायनि थाखाय गवालपारा जिल्लाजों लोगोसे कामरुप हालामनि जा बेफार फालांगि बे बेफार फालांगियावबो गाज्रि गोहोम खोख्लैदों आচ্ছা दैबानाया मा रोखोम जादों दैबाना होननानै बुङोबा सार जों बुंनांगोन गवालपारा जिल्ला हिसाबै बेबायदि बांद्राय बर'फोरनि ओनसोलफोराव खहा जानायखौ जोङो बारा नुवाखै सानसे साननै जादों बेयो साननैसो सिगाङाव लखिमपुर हालामाव माने न' बां गारनानै माखासे रिलिफ केम्पआव थाहैनो गोनां जादोंमोन सानसेनि थाखाय बेनि उनाव जोङो बेबायदि बर' हालामखौ बेबायदि नुफेराखै गावनि दाखालि थांनाय बुधबाराव रुंजुलिनि दिप्लाय ओनसोल बेवहाय सासे अपूर्व दास होननाय सासे 10 थाखोनि फरायसा बिथाङा दैयाव गबनानै थैनांदों थैबाय नामा बिथाङा थैदों सार आচ্ছা बर' मानसि नङा बिथाङा अपूर्व दास बेनिफ्राय मेघालयनि टिकिगला ओनसोला मा रोखोम दङ मेघालयनि टिकिगला ओनसोलाव दिनैसिम बेबायदि दैबानानि जेबो खौरां मोननाय जायाखै आচ্ছা बेनिफ्राय मोनसे खोथा जाबाय मा टिकिगलानि बर'फोरा जोंनि आसामनि लखिमपुर एबा दुधनৈ हालामनि बर'फोरजों गोबांथार माने सोमोन्दोआव थायो सानफ्रोमबो थांलाय फैलाय जायोमोन नाथाय कभिड-19नि थाखाय थांलाय फैलाया बन्द जादों नामा जिहेतु बुंनाय जादों जे मेघालय माने सरकारा माने आसामनि एबा गुबुन माने हादरसानिफ्राय फैनाय मानसिफोरखौ फराफारि थांनो होनाय जायाखै दा बे बेलायावहाय टिकिगलानि बर'फोरा माने जोंनि बे आसामनि बर'फोरजों दुधनৈ हालामनि बर'फोरजों सोमोन्दो लाखिनो मा रोखोम जाबाय थादों सार बाथ्राया बेबायदि नंगौना बिथांमोना बेवहाय दंखायो बिथांमोननि थाखाय जेबो उसुबिदा गैया नाथाय बिथांमोना माने आसामनिफ्राय बा मेघालय हादरसायाव सोरबाफोर खामानि मावना दंफैयोबा बिथांमोननि थाखाय बेबायदि जाहैदों आरो बिथांमोनबो जोङो गवालपारा जिल्लानि हिसाबै बा लखिमपुर बेबो गवालपारा जिल्लानि सिङावनो गोलैयो बिथांमोना जेसे हागौ एसे मदद खालामगासिनो दं आচ্ছা बेनिफ्राय आसामनि सरकारा जेरैखि माइरं लानाय जादोंमोन बे रोखोमनो मेघालय सरकाराबो टिकिगलानि बर'फोरनो माइरं रेसनफोर हरनाय जादोंना जायाखै बे बिथिङाव आङो बिथांमोननिफ्राय जेबो खौरां मोननाय जायाखै आচ্ছা नोंथांनो गोजोननाय होदों आरो जोङो नोंथांजों फैफिनगोन बबेखानि मोनसे खोथा नोंथांनो जों क्लियार जाबावनि जे बड'लेण्ड गवालपारि खोनादोंना नोंथाङा आচ্ছা बड'लेण्डआव आथिखालाव राजखान्थियारिनि थासारिजों गावजों गाव एनानि जाफुदों आरो बेखिनियावनो जोंहा मोनसे बाथ्राखौ मख'नांगौ जादों जे थांनाय 27 जानुवारि खालि माने बिटिआर गोरोबथाजों लोगोसेनो माने बिटिएडिनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय मोनसे पलिटिकेल एरेन्जमेन्ट खालामनो लानाय जादों बे जाहैबाय जे बर' कसारि वेलफेयार काउन्सिल दानाय जादों बे बर' कसारि वेलफेयार काउन्सिलनि थाखाय आथिखालाव माबायदि बानजायफारि लानायनि थाखाय जानजि खालामदों बर'फोरा थांनाय 27 जानुवारि 2022 थांखिया बर' गोरोबथा जालांबाय
बेवहाय बिगियाननि बायदियाव थानाय बर'फोरनि थाखाय मोनसे राजखान्थियारि जा एरेन्जमेन्ट बेखौ खालामनायनि बेवहाय गोरोबथायाव लिरफानाय जादों। थ' बे खामानिखौ जोङो जोंनि माहारियारि आफाद थामहिनबा इउपिपिअ आरो एक्सनिफ्राय बे खामानिखौ आवगायलांगासिनो दङ। आदसा दा होमबा खामानिया सोलिगासिनो दङ आरो बे इन्टारिम काउन्सिल दानाय जायोब्लानो बे बर' गजल वेलफेयार काउन्सिलाबो जासिगोन बेखौ आसा खालामनो हायो। आदसा दे गोजोननाय नोंथांनो आरो नोंथांनि सेराव जों मोनगोन। दा जोङो फैनो गुबुन सासे खौरांगिरिनि सेराव बिथाङा जाहैबाय सनितपुरनि रुपम दैमारि। दहाय बिथांजों जोङो जगाजग खालामदोंमोन। बिथांजों जगाजग मोननाय जोंबो लाइना डिस्टार्ब होनायनि थाखाय जोङो मोननो हायाखैमोन। रुपम दैमारि दं लाइनाव। रुपम दैमारि नोंथाङा लाइनाव दङ। खुलुमनाय होदों नोंथांनो जे सनितपुर जिल्लायाव आथिखालाव बर'फोरनि हालोदा मा रोखोम जानानै दङ जे दैबानाया माबायदि भुगिहोदों बर'फोरखौ बा सनितपुरनि रायजो राजाखौ लोगोसेनो कभिड-19 नि थासारि। सनितपुर दैबानानि खोथा बुङोब्ला सनितपुर इसिबां दैबानाया जाया गोदोनिफ्रायनो जाबोआखै। बिश्वनाथ टिंगमा नदि बेयो साइडआव जायोमोन। दायो बिथांमोना जिहेतु सनितपुरनिफ्राय दावलांना बिश्वनाथ जाबाय। बिदि सनितपुराव नायनो थाङोब्ला माने बुरलुंबुथुर सेर सेर थानाय बर'फ्रा एसे लोमजायो। थेवब्लाबो बेवहाय जेबो गिनांगौ गैया। दैबानानि थाखाय सनितपुरावहाय जेबो खैफोद जायाखै दासिमहालागै। आदसा बेनिफ्राय कभिड-19 नि थाखाय मा रोखोम थासारि दङ? कभिड-19 बुङोब्ला सनितपुरावहाय गासैबो केसा जमा केस जाहैबाय 548 टटेल केस। बेनि गेजेरावहाय बेनि सिगाङाव डिस्चार्ज जाबाय 450। बिदिनो दिनै एक्टिभ दङ माने 132 एक्टिभ केस दङ। बेनि गेजेराव सासे थैदों आरो बेनि गेजेराव दिनै सा 19 सुबुङा दिनै केस मोननाय जादों। बिदिनो सनितपुर डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेटिभनिफ्राय दिनैनि समावहाय रिपिट केस जाय जायगायावहाय बुरजा सुबुं जमा जायो थुबुरमा जायो बे जायगाफोरावहाय बे टेस्टखौ खालामबाय थानाय जादों। बेबायदिनो बर'फोरजों नायनो थाङोब्ला बे कर'नायावहाय जेबो इफेक्ट जायाखै एबा कर'ना मोननो हायाखै। कर'नानि दारै जेनेबा गोबां मानसिफोरा खामानि मावनाय जायगानिफ्राय जिहेतु न'सिम फैबाय बेवहाय जेनेबा बेकार जेंनाया बांनायजों एसे समस्या जागोनखौ जोङो नोजोर होनो हायो। थारमाने रांखान्थियारि हालोदाव माने गाज्रि गोहोम खोख्लैदों होनना बुंनांगोन आरो। आदसा दा बायजोआवसो दंहैयोमोन बे बायजोआव थाहैनायफोरा माने बै जायगायाव मोननांगौ जे दोहोनफोर मजुरिफोर बेफोरखौ मोननो हाजोबाखै। बेबायदि नायनो थाङोब्ला माने जाखिनि फैबाय बेखिनियाव गासैबो जेबो कमप्लेन गैया। जाखिनि फैदों गासैबो गभर्नमेन्ट नांगौ फैसाखौ मोनबोखादों। मोनालासिनो फैनो गोनां जेबो जायाखै। नाथाय बेवहाय गोबाव समसे बोसोर फासिना थानाय समावहाय जाखिनि प्रब्लेम खरसा दंमोन बे खरसाया जोबनायनि उनावहाय न'निफ्राय बायदिसिना फैसा हरफिननानै लाबोफिननो गोनां जादों। बे मोनसे जेंना जानानै आदसा बेनिफ्राय मोनसे खोथा जाहैबाय जे माने कभिड-19 नि जेनाखि माने थासारि जादों दा बायजोआव थानानै बिथांमोना फैबाय। दा फैनाय समाव बिथांमोनखौ क्वारेन्टाइनाव दोननाय जागोन जादिया? बेखौ गभर्नमेन्टनिफ्राय क्वारेन्टाइनाव खालामनाय जादों। बेनि उनावहाय जेब्ला बिथांमोनखौ टेस्ट खालामबाय टेस्ट खालामनायनि उनावबो हम क्वारेन्टाइन बुङोब्ला माने न'खर थाहोनाय जायाखै। गामि बायदिसिना आफादफोर संगठनफोरा रायज्लायनायनि गेजेरजों गांफोरा आशा बायदिसिनाजों ज' जानायनि गेजेरजों गामिनि एलपि स्कुल एबा गामिनि बे लाइमोन आफादफोरनि बायदिसिना न'फोरावनो ज'यै लाखिना दोननाय जादोंमोन। दा समावबो बायजोआव दंबावो नामा बर'फोर बे सनितपुर जिल्लानि? दिनैनि समावबो फ्राय 20% आबो बायजोआव दङ। बिथांमोना फैथ'नायनि एसे माबाखौ साननानै जिहेतु बिथांमोना एसेल' खामानि मोनबाय थादों बेबायदि बिथांमोना बेहाय खामानि मावगासिनो आरो दायो फैथ'नाय नंला। मोजां रादाब बियो। बेनिफ्राय सनितपुर जिल्लायाव राजखान्थियारि थासारि बेनि सायाव जोङो सुलुंनानै जे बड'लेण्डनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय आसामाव मोनसे एरेन्जमेन्ट जानायनि बाथ्रा थांनाय 27 जानुवारि खालि बर' गजल वेलफेयार काउन्सिल दाफुंनायनि थाखाय मोनसे एकर्ड जायो आरो बेवहाय इउपिपिअआ माने सिगनेटरि हिसाबै बाहागो लायो। दा बै हिसाबैहाय बर' गजल वेलफेयार काउन्सिला दानाय जासिगोन। नाथाय मिथिनो मोनदों जे सनितपुर जिल्लानि रायजो राजाफ्रा गोजोननाय गैया
आरो बर'फोरजों वेलफेयार काउन्सिलाव थाया होननानै खुद्रिनाय फोरमायदों होनना बुंनाय जादों बे बिथिङाव माने मा जाफुदों दासान्दि बे बिथिङाव बुंनो थाङोब्ला माने सनितपुरनि माखासे सनितपुर बिश्वनाथनि बर' सुबुंफ्रा गोदोबो बुंदोंमोन आरो दिनैबो बुंदों आरो उनावबो बुंलांबाय थागोन होननानै रायजोफोरा बुंबाय थादों जे जोङो बिटिआरआव थागोन जोङो वेलफेयाराव थानाय नङा होननानै रोखायै बुंदों आरो बेखौ दिनैनि सिमावबो बयनिबो खुगाजों खोनानो मोनो जे जोङो ससियेल मिडियायावबो जों बुंगासिनो दं जे जोङो बिटिआरआवसो थागोन जोङो वेलफेयाराव थाया होननानै दा बाथ्रा जाहैबाय जे one man बा two man बा three man एक्सपार्ट कमिटि दानायनि बाथ्रा बुंनाय जादों जे एक्सपार्ट कमिटि दानायनि गेजेरजों बेखौ माने बिजिरनाय जागोन जे बिटिआरनि एरिया एक्सटेनसन एबा माने एक्सक्लुसन भिलेज एक्सक्लुसन माने गामि दानख'नाय एबा गामि सरजाबनायनि बाथ्रा बुंनाय जादों दा बे हिसाबैहाय माने बड'लेण्डनि सिमाया आथिखालाव फासनै दैमासिम फासनयनिफ्राय बिश्वनाथसिम फोलावनांगौनि बेलायाव मोनसे बाथ्रा जादों जे बे कम्पेक्ट एरिया नङा दा फासनयनिफ्राय माने गोबांथार हालामा माने गुबुन हारिनि जिम्मायाव दङ आरो बेनिफ्राय धेकियाजुलिनि उनावसो माने माबाया बर'फोरनि थानाय जायगा बियो दङ दा बे हिसाबैहाय माने बे कम्पेक्टआव गोग्लैयाबा बेखौ सरजाबनाया जागोन ना जाया बेनि सायाव मोनसे साननांगौ जादों आरो आसाम सरकारा अलरेडि मोनसे नटिफिकेसननि गेजेरजों सनितपुरनि गामिफोरखौबो बर' वेलफेयार काउन्सिलाव सोसननायनि सिन्था सरसा खालामदों होननाय जादों आरो अलरेडि सेन्सास मोनसे खालामनाय जाबाय होननाय जादों दा बे बेलायावहाय सनितपुरनि बर' रायजो राजाफ्रा मा मेजार लागोन सनितपुरावहाय बुङोब्ला माने एसे सिगां सावरायनाय बायदि इउपिपिअ आरो बायदिसिना आफाद बेबायदि जयै गोदो मोनसे सावरायनाय जादोंमोन जे बिथांमोननि सावरायनाय बायदि जोङो वेलफेयाराव थाया जोङो काउन्सिलाव थाया जोङो थागोन बिटिआरआवसो बड'लेण्डआवसो जों हाबगोन होननानै बेनि थाखाय जों जाखिनि खामानि मावनांगौ बेखौ मावलांगोन होननानै बिथांमोना बुंदोंमोन आरो रायजोफ्रा बेखौनो सानदों बेनि गेजेरावहाय जिहेतु कमिसननि खोथा बुंदों एक्सपार्ट कमिटि दानायनि खोथा बुंदों बेखौ जोङो सनितपुरनि रायजोफ्रा नेगासिनो दङ बेनि सायाव सोंबाय थादों आरो बेनि थाखाय जाखिनि बेबस्था खालामनांगौ बेनि थाखाय खालामनो थाखाय रायजोफ्रा रेडि बेनिफ्राय बे थांनाय साननैसोआव मोनसे आर'ज जाबाय थादों जे माने मोनसे हाथियार दैग्रा आफाद इन्सार्जेन्सि ग्रुप सनितपुर जिल्लायाव दानाय जादों होनना बुंनाय जादों बे बेलायाव नोंथांनि सुलुङा मा बेखौ जोङो मोननाय बायदि ससियेल मिडियायाव मोननाय मिथिनाय बायदि बेयो सनितपुर नङा बेयो डाइरेक्ट बिश्वनाथपुराव जादों बेनि मोनसे रादाबखौ मोननाय जादों सनितपुर होननानै बुंनो नागिरदों गोदो जिहेतु जिल्लाया बिखे हिसाबै नाथाय बेयो सनितपुर जिल्ला हिसाबै नङा बेयो बिश्वनाथ जिल्ला हिसाबैसो बे दावराव जादों आदसा जों नोंथांनि सेराव फैफिनगोन नोंथाङा लाइनाव थाबाय दा जोङो फैनि बिश्वनाथनि खौरांगिरि गेरेमसा नार्जारि नोंथां लाइनाव दङ गेरेमसा नार्जारि नोंथाङा माने दा समाव बर'फ्रा बिश्वनाथ जिल्लायाव मा अबस्थायाव दं बिनि सायाव सुलुं होदो आरो COVID-19 लोगोसे दैबाना बेफोरनि बेलायाव नोंथांनि आखायाव मा सुलुं दं सार दाथ' बुंनो गोनांदि जोंनि जिथुनिखि बिश्वनाथनि थासारिया जोबोर गाज्रि होननानै बुंनांगोन जिहेतुनिखि दायो COVID-19नि महामारि जिथुनिखि जागासिनो बेरामा बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो लोगोसेनो जोंनि गफुर हालामावबो दासिम गोबां मोननाय जादों बेनि थाखायनो दायो जोंनि गफुर हालामाव सलिनो थाखायबो गोबां दिगदार मानोना जोंहा बेयाव बांसिनै दिन हाजिरा खालामनानै जाग्रा सुबुंफोरनि अनजिमाखौ जोङो बांसिनै नुनो मोनो बेनिफ्राय नोंथांमोननि हालामाव दैबानाया मा अबस्था दङ दैबानाया दायो बर्थमान जागासिनो दङ सार जेरै जोंहा ओरै ब्रह्मपुत्र खाथियावनो जायो ओरै राजाबारि आरो लोगोसेनो सराइबारि माखासे जोंहा गफुर हालामनि खाथियाव मिसिं गामिफोर दङ बेयाव बांसिनै गोहोमखौ जोङो नुनो मोन्दों दैबानानि गोहोम गोग्लैनायखौ आरो लोगोसेनो जोंनि नैबे जिथु गफुर हालामनि सिङाव थानाय जोंनि बर'फोरनि माखासे जायगाफोर दङ जेरै जोङो मख'नो गोनांदि ओरै थेंगाबारि लोगोसेनो आनन्दपुर आरो लोगोसे
ओरैजाय हलंगि थाइसुगुरि बेफोरबायदि जायगायाव बांसिनै जोङो दैबानाखौ नुनो मोननाय जादों। आच्छा हलंगिनि दैया अरुणाचलनिफ्राय फैयो। औ नंगौ सार। आच्छा बे दैजों माने खुरखा खुरसि जादों नामा? खुरखा खुरसि जानायाथ' बे सिगां जानानै थांबाय नाथाय दायो बर्थमान जिथु थासारिखौ जों नुनो मोनदों बे थासारिया दायो बांसिनै अखा हानायनि जाहोनाव दैबानाखौ जों बांसिनै नुनो मोननाय जादों सार। आच्छा बेनिफ्राय गभर्नमेन्टनिफ्राय रेसनफोर सहैना सहैयाखै? गभर्नमेन्टनिफ्राय मख'नो गोनांदि सार जिथु रेसन मोनफैदोंमोन बे रेसन मोनफैनाया माखासे सुबुंफोरनिसिम मोनहैदों आरो माखासे जिथुनिखि सरकारि जिथुनिखि अफिसारफोर दङ बिसोरो माखासेया मोजाङैनो हाबाफोरखौ गाव गावनि मावनो गोनां हाबाफोरखौ मावदों आरो मख'नो गोनांदि माखासे जिथु कन्ट्रल एजेन्टफोर दङ बिसोरो दुइ नाम्बारि मावदों होननानै जोंनि आखायाव गोबां जुक्ति जोंनि खाथियाव कमप्लेन होनायखौ जों नुनो मोनदों। दा बे गफुर हालाम एबा बिश्वनाथनि रायजो राजाफोरा दैबानाजों भुगिनानै रेसन मोनजायाखै आरो सातालाव दङ। बांसिनानो मोनाखै सार बुंनो गोनांदि मानोना जोंनि बांसिन गामिफोराव गारि हाबनो हाया बा एम्बुलेन्सनि थाखाय दिगदार आरो माखासे ओरैबायदि जायगा दङ जाय जायगायाव दासिमबो जोङो जेखौनोखि स्मार्ट इन्डिया होननानै बुंगासिनो आरो डिजिटेल इन्डिया होननानै बुंगासिनो दासिमबो बेबायदि थासारियावबो जे दिनैसिम गारि गंसे खारनो हायै लामा दङ आरो लोगोसेनो दैखर गैया टिपखल गैया बेबायदि बिसोर सोलिगासिनो दङ बेफोरबायदि गाज्रि थासारिखौ जोङो दासिमबो नुनो मोननाय जादों जोंनि एरियायाव। थारमाने बिश्वनाथ हालामाव बिश्वनाथ जिल्लायाव लामा सामा मोजां नङा न' बां माने आरो गभर्नमेन्टनि अनसुंथाइफोरखौ मोननो हायाखै बेखौ बुंनो नागिरदों नोंथाङा? आरो नोंथांमोननि साखाथियावनो दङ अरुणाचलनि इटानगर राजथावनि बेथ' खाथिथार नोंथांमोननि खाथिथार बेवहाय नोंथांमोननि जायगानिफ्राय गोबांथार सुबुंफोरा माने थांनानै खामला मावहैयो नायबा बेफार बानिज्य खालामहैयो फालांगि खालामहैयो दा बे खाबुआ दंना गैया? दायो जिथुनिखि सरकारनि लकडाउन बे जोबबायमोनब्लाबो दायो बर्थमान जिथु लकेल थाथायनि जिथु आफादगिरि नेहाथारि लोगोसेनो गोबां दल संगठनफ्रा लोगो नांनानै दायो बर्थमान राजपुर हलंगि लोगोसेनो बरफुख्रि होननाय दाबसे जायगा जाय जायगायाव बर'फोर थायो आरो राजपुरावबो थायो आरो नैबे खेरखेर होननाय बे दाबथाम जायगायाव दायो लकडाउन खालामनाय जादों लोगोसेनो जिथु सिम्फु इटानगर जेरावनोखि बर'फोरा मैगं थाइगं लाङो फानहैयो बे जायगाखौबो दायो कभिड-19नि थाखाय पार्सनेलि गावसोरनि आफाद संगठनफोरानो बन्द होनाय जादों बेखौ जों नुनो मोननाय जादों। बेयाव मैगं थाइगं जिथु खुस्रा बेब'खाय जाय माने खुस्रा जायफोर फालांगि बिसोरनो हेंथा सोमजिनायखौ जों नुनो मोननाय जादों। थारमाने गफुर हालामनिफ्राय जेनाखि मैगं थाइगं फानहैयोमोन अरुणाचलाव आरो अरुणाचलनिफ्राय गोबांथार जाग्रा मुवा बायनानै लाबोयोमोन बे खामानिया बे माबाया खाबुआ बन्द जानानै दङ। बन्द जानानै दं सार। माथो जोबोद जालां दं बर'फोरा। जोबोद जालां दं सार। आरो लोगोसे मोनसे खोथा जाहैबाय जे माने दै बानानि जाहोनाव रेसन मोनाखै आरो लामा सामा गैयिनि थाखाय बेमार गोग्लैनाय मानसिफोरखौबो रैखा खालामनो हायाखै बे रोखोम थासारि दङ। आच्छा दा बेनिफ्राय मोनसे खोथा जाहैबाय जे राजखान्थियारि बिथिङाव बर'फोरा मोनसे एरेन्जमेन्ट मोननो थांबाय थादों बे जाहैबाय बर' वेलफेयार काउन्सिल। बर' वेलफेयार काउन्सिलखौ थांनाय 27 जानुवारियाव मोनसे एकर्डनि गेजेरजों मोननो थांगासिनो दङ आरो बे बेलायावहाय बिश्वनाथ जिल्लानि बर'फोरा मा सानना लादों जे गोबांसेया बुंदों जे बर' अट'नमास काउन्सिल एबा वेलफेयार काउन्सिलाव थानो गोसो गैया बिटिआरआवसो थागोन ओरैबायदि बानबुंथि फैदों होननाय जादों आरो लोगोसेनो माने थांनाय 27 जानुवारि जेनाखि बिटिआर सुक्ति जाबाय एबा मोनसे बर' गोरोबथा जाबाय पिस एकर्ड होनना बुंनाय जादों जायखौ दा बेखौ माने गोजोननाय गैयैनि मोनसे माने थिउरिया हान्जा दाफुंनाय जाबावदों होनना बुंनाय जादों बे सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि आवथायाव थानाय आगुनि एनडिपिनि केडारफोरा बेयो बेसेबां सैथो? जिथुनिखि दायो जोंनि बेयाव जिथुनिखि अट'नमास काउन्सिलनि बाथ्राखौ सारा बुंदों बे बाथ्राखौ जेरैबायदि जोंनि
सनितपुरनि माखासे बर' सुबुंफोरा जिबायदि बाथ्राखौ बुंदों जोंबो बिश्वनाथाव बेबायदि बाथ्राखौनो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव बेबायदि बाथ्राखौनो बुंनाय जोंबो नुनो मोनदों खोनानो मोनदों आरो लोगोसेनो गोबां संगठनफोरजों सावरायनायनि गेजेरजों जों बेखौ मिथिनो मोनदों जे बिथांमोना फोरमायदों दि जिथुनिखि जा बिटिआरआव थाफानो थाखाय गोबां गोसो दंमोन नाथाय बिटिआरखौ होबायनि जाहोनाव दुखुखौ फोरमायदों अब्लाबो बिथांमोना बुंदों जे जोङो बिटिआरआव थाफानो मोनैलाय जिथुनिखि जोंनि दायो अट'नमास काउन्सिल बिथांमोना जुदि बेफोरबायदि हाबाखौ आगबारायदोंबा जोङो बेयाव थाफानाया गाहाम खिन्थु जोङो बेयाव गोसो गैयामोन बिटिआरआवसो थाफानो गोसो दं बे बाथ्राखौ जोङो खोनाबाय थादों आरो सावरायनायखौ जों मिथिदों आरो दासिमबो जिथुनिखि गोदानै मोनसे संगठन दानायनि खोथाखौ सारा बुंदों जिथु बर'फोरनि पार्टि मोनसे दानायनि खोथाखौ सारा बुंदों बे बाथ्राया दासिमबो सैथो ना असैथो बे बाथ्राखौ दासिमबो रावबो हमदांनो हायाखै खिन्थु बेखौ मोनसे ससियेल मिडिया प्लेटफर्मनि गेजेरजों मोननाय जादोंमोन बे बाथ्राखौ ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावनाय जादोंमोन खिन्थु बे बाथ्राया सैथो ना असैथो दासिमबो जोंबो मोजाङै थि मिथिनो मोननाय जायाखै सार आच्छा दे नोंथांनि सेराव फैफिनगोन नोंथाङा माने लाइनाव थाबाय था दा जोङो फैनि दिल्लीयाव दि थानाय बर'फोरा मा हालोदाव दङ जोंजों लोगोसे दङ लाइनाव मेनन कुमार ब्रह्म बिथाङा जाबाय दिल्ली बर' एस'सिएशननि आफादगिरि मेनन ब्रह्म नोंथाङा दङ लाइनाव मेनन ब्रह्म नोंथाङा लाइनाव दङ आथिखालाव दिल्लीयाव थानाय बर'फोरा मा हालोदाव दङ जे कभिड-19नि जाहोन आरो गुबुन गुबुन बिथिं नोंथाङा सुनोबो हो कभिड-19आवथ' जोंनि रिपर्ट बायदि दासिमबो रावबो बर'फ्रा बेवहाय एफेक्टेड जायाखै बेनिखायनो जोंनि बर'फ्रा दासिमबो बयबो मोजाङै दङ होननानै जोङो हमनानै लानो हागौ बेनिफ्राय दिल्लीयाव गासिबो फैजोब्बायब्लाबो नाथाय बेनि लाइफआ जोबोद स्ल' जानानै दङ जेरै दखान खुलिबाय गारि खुलिबाय बेनिफ्राय फेक्टरिफोर अफिसफोर खुलिबाय बेफोर माने दिल्लीयाव लोब लोब बारायनो हमबाय कभिड-19नि थाखाय बेवहाय जोबोद स्ल' जानानै दङ लाइफआ बे लाइफनि गेजेरजोंनो बे स्ल' लाइफनि गेजेरजोंनो जों बयबो सोलिनांगौ जानानै फैथ'दों दा बायदिसिना बिथिंनि होनना बुङोब्ला दासान्दिथ' गेदारिंखौ गभर्नमेन्टआ प्लेन खालामनानै दोनदों बेनिखायनो बेवहाय दिल्लीयाव जेबो बेबायदि ससियेल एक्टिभिटिस खामानिफोरखौ जों नुनो मोना गुबुन हारिनिफ्रायबो नुनो मोनाखै आरो जोंनि बर'फ्राबो बेबायदि लकडाउननि थाखायनो बेबायदि जेबो ससियेल गेदारिं खालामनो हाथ'नाय जायाखै बेवहाय दिल्लीयाव गोबांथार बर' फरायसाफोर दंहैयोमोन दा बिथांमोनहा आसाम फारसे फैनो हाजोबगोन हाजोबदिया बिदिनो बांसिनानो आसाम फारसे फैजोब्बाय दंब्लाबो जोबोद खम दंसै बिथांमोना दिल्लीनिफ्राय गासिबो आसामाव थांजोब्बाय आरो दाथ' फ्लाइट आरो रेलआ खुलिबायानो बेनि थाखायनो थांलाय फैनायाव खुनु उसुबिदा गैया गासिबो थांजोब्बाय आरो मोनसे अजद होनाय जादोंमोन बे जाहैबाय जे साब्रै फरायसाफोरा माने दिल्लीयाव थानाय बड'लेण्ड हाउसआव थांदोंमोन आश्रय लानो थाखाय बिथांमोना जेनिखि गारिजों फैनो बासजों फैनो खोथामोन बे बासआ माने केन्सेल जादों ना फैग'दों बेनिफ्राय बिथांमोना माने बे बासखौ मोनैनि थाखाय बड'लेण्ड हाउसआव सेल्टार लानो एबा आश्रय लानो थांदोंमोन नाथाय जिहेतु बड'लेण्ड सरकारा गैलिया हाग्रामायाव लिरनाय बिटिआर सरकारा गैलिया थांनाय 27 एप्रिलखालि थुंगिदों आरो बेनि थाखाय गभर्नर सासन जादों आरो बिटिसिनि ग्रिन सिगनेल मोनाबा बड'लेण्ड हाउसआव रावखौबो दोननाय जाया होननानैहाय बे साब्रै फरायसाफ्रा माने थानो मोनाखैमोन गोबाव समहालागै हर माने गेजेरहालागै बिथांमोना बायजोआव थानांदों होननानै मोनसे अजद फैदोंमोन दा बेनि अनगायैबो मोनसे आरो अजद फैबावदोंमोन जे माने बर'फोरा दिल्लीयाव थानाय बर'फोरनिफ्राय माने गोबांसा फरायसाफ्रा सुंथानाय मोनाखै बिदि मोनसे अजद लाबोदोंमोन बे बेलायाव नोंथांनि बुंनांगौ मा सिगांनिया जाबाय बे जायनाखि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव जायगा मोनाखै होनना बुंदों एक्सुवेलि बियो माने हिसाबमानि कारेक्ट नङा दिनै जि दिनाव बास फैनांगौमोन बे बासखौ बड'लेण्ड गेस्ट हाउसनि मोखाङाव दोननो होनाय जादोंमोन
बहाय थाफैनांगौमोन आरो बयखौबो बहायनो लिंहरनाय जादोंमोन दा गाजियाबाद ओनसोलनि माखासे बे साब्रैसो फरायसाफोरा फैनानै बहाय बासनि केन्सेलखौ खबर मोनाखैमोन बासखौ केन्सेल खालामनाय जादोंमोन आरो अखानायैसो फैनाय जादोंमोन दा बहायनो बिसोरो फैनानै माने गोनो गोथो जाफैदों दि बासआथ' गैया दिनै केन्सेल जाबाय दा बबाव थांबावनो दा बहायनो बिथांमोना बड'लेण्ड गेस्ट हाउसआव थानायनि बेबस्थाखौ खालामनो होनदोंमोन बहाय माने बड'लेण्ड गेस्ट हाउसनि जाय इनकासफोर बिथांमोना दोननाय माने इन्टारेस्टेड गैयामोन बिथांमोननि गोसोआवबो गिनाय दंमोन बे समावहाय आरो बेनिफ्राय बेनि उनावहाय बिथांमोना ओजोंहाय आसामाव आसाम बड'लेण्डनि जायनाखि सेक्रेटारियेटनि गोजौ अफिसारफोर दङ बिथांमोनजों रायज्लायहरनानै बिथांमोनखौ साख्रिनि थाखाय बहाय थानो होनाय जादों आरो बे गारिया नेक्स्ट दिनावनो माने दिल्लीनिफ्राय थांनाय जादोंमोन आरो जायनाखि बे इनफरमेसन फैदोंमोन बे इनफरमेसना गासिबो मिसलेटजोबमोन बेयो माने थार बाथ्रा नङा आच्छा बेनिफ्राय आरो मोनसे अजद दंबावो जे दिल्लीयाव थानाय बर' फरायसाफोरनि गौथुम दुलाराय बर' फरायसा आफाद दिल्ली इउनिट बे दिल्ली इउनिटनि आफादगिरि माइदां बसुमतारिजों लोगोसे गोबांथार दैदेनगिरिमोना अजद लाबोदों जे बिथांमोनखौ रायज्लायनो गैयालाबासिनो मिरु एबसुआ सिफायना हरदों बिनि सायाव दिल्लीयाव थानाय बर' फरायसाफ्रा खुद्रिनाय फोरमायदों बे बाथ्राया नोंथांनि सेराव सहैना सहैयाखै बे बाथ्राखौ आङो ससियेल मिडियाफोरनि गेजेरजों मोनथिनो मोनदों बेनि सिगांबो जायनाखि डेभेलपमेन्ट जादोंमोन 2018आव बेनि सोमोन्दैबो आं एसे मोनथिगौमोन नोंगौ बे समावहाय गदाय बेखौ माने बिसोरो सेन्ट्रेल एबसुआ बिरद खालामनायनि बाथ्राखौ बुंदोंमोन नाथाय बिनि गेजेरावनो मा जानानै थांखो डिटेल्स जाखोना जादिया बिनि डिटेल्सखौ मोननाय जायाखैमोन माने दासो हठातनो बे इस्युआ माने रायजोफोरनि सिगाङाव बा जोंनि सिगाङाव नुजाफैनाय जादों बे इस्युआ जायखिजाया नङा माने जों सानो बे इस्युखौ माने दिल्लीयाव थानाय जायनाखि फरायसाफोर बे फरायसाफ्रा जयै जथुमलायनानै बहाय जोंनि दिल्ली बर' एस'सियेसननि मानसिफोरखौबो लेंहरलायोब्ला बेनि उनावहाय जोङो मा स्टेप लानानै माने लानांगौ बेनि सोमोन्दै जुदि रायज्लायोब्ला बे इस्युखौ सल्भ जागोन होननानै आङो मिजिंथियो आच्छा नोंथां गोजोननाय होदों जोङो नोंथांजों रायज्लायनो खाबु लाबावगोन नोंथाङा लाइनाव थाबाय था दा जों फैनि बेंगलर बर' एस'सियेसननि लेङाइ आफादगिरि मनिष नार्जारि बिथांजों बिनि सिगाङाव जों दान्दिसे ब्रेक लादों खुलुमबाय आं रिंकुमनि नार्जारि बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां बड'लेण्ड फैफिनदों दा जोंजों लाइनाव दङ बेंगलर बर' एस'सियेसननि लेङाइ आफादगिरि मनिष नार्जारि नोंथाङा लाइनाव दङ मनिष नार्जारि लाइनाव दङ न आच्छा जों नोंथांखौ बरायदों दा समाव जों सावरायबाय थादों बर' हारिनि अलखद दा समाव बर'फोरा कभिड-19नि थाखाय जोबोद जारला गोग्लैदों दैबानानि जारला गोग्लैदों आरो गुबुन गुबुन जायगायाव थानाय बर' फिसाफ्रा मा हालोदाव दं बेनि सायाव जों सुलुंलांनो सिगांदों जे दासान्दि बेंगलराव थानाय बर'फोरनि हालोदा मा नोंथाङा बे सुलुंखौ होग्रोदो खुलुमबाय गोजोननाय थाबाय बड'लेण्ड इंखंजों बेनि गेजेरावनो आं मोनसे फोरमायनो सानदों माने बेंगलराव थानाय बर'फोरा गाहामैनो दं खिन्थु लकडाउना जाफिनबावबाय बेनि थाखाय बेंगलराव थानाय बर'फोरा एसे खस्थ' जाबावनो हागौ थेवब्लाबो बिथांमोना गाव गावनि खामानिखौ जा एसे मोनदों बेजोंनो सोलिनानै दङ आरो खायफा बेयाव न'आव फैबाय न'आव थांबाय जों थिनहरबाय बेनिफ्राय माखासे मानसिफोरा माने कम्पानियाव बन्द' जादों बेनि खामानिफोरा उसुबिदा जानानै बिथांमोना आलायाफोर जादों बिथांमोना
बेनिफ्राय फ्रि ट्रेन हगारनाय बिथांमोना थांनानै न'सिम मोनहैगोन मोजाङैनो थाहैगोन बिथांमोना आरो दासान्दि सानै साथामसो गथ'फोरा एसे आलाय हाफाय जानानै दङ बिथांमोनखौ जोङो हेल्प खालामनो आरो दानि दाखालिसो जोबथे हिनजावसा बिथाङाबो एसे उसुबिदा गोलैदोंमोन दा बिथांखौ बड'लेण्ड गेस्ट हाउसआव दोननानै माखासे जों जानाय लोंनायनि लाहार-फाहार आच्छा तारमाने बेंगालराव बड'लेण्ड हाउसआ जाबाय हेल' बेंगालराव बड'लेण्ड हाउसआ बड'लेण्ड हाउसआ सिगांनिया जाखानाय माने जास्ट बेखौ बियो प्रसेसआव दङ आच्छा माने बड'लेण्ड माने कमप्लिट जाबाय नाथाय बेखौ बेखेवनो हायाखै आच्छा दा बेनिफ्राय बेसेबां बेनिफ्राय आथिखालाव जायफोरनाखि बेंगालर दङ बिथांमोननि माने खामानि नायबा बिथांमोननि सोलोंथाइ लानाय फरायसाफोरनि माने थानाय जानायनि राहा आरो बिथांमोननि सिकिउरिटिनि बाथ्रा फरायसाफोरनि थानाय जानायनि लाहार-फाहार गासिबो माने गासिबो जागासिनो दंखायो नाथाय गभर्नमेन्टआ हेल्प खालामगासिनो नङा हेल्प खालामगोन माखासे गावसिनिफ्रायनो जोंनावनो फन फैयो बिथांमोननिफ्राय बिथांमोननि एसोसिएसननिफ्राय जोंनि माइरंनि सफैगोन बिसोर लांनानै आरो खालामनो हागोन माने दंफैयो नोंसोरनि बेसेबां साबेसे मानसि दं माखासे कानेक्ट खालामनो हानायखिनि होमबा दा समाव बेंगालराव थानाय बर'फ्रा जेबो जारलायाव गैलिया जायगायाव माने बिथांमोना दा फैनो थाखाय न'आव थांनो थाखाय सुबिदा जानाय दं जायनि थाखाय एसे प्रब्लेम जानाया बेनो जे माखासे कम्पानिफोरा लकडाउन जायैनि सिगां 30% आरो 50% सेलारिखौ दाननानै होदों मानो होनबा कम्पानियाबो प्रफिटआव गैयिनि थाखाय जेब्लाबो बिथांमोना बेजोंनो सोलिनो नाजादोंमोन आरोबाव बेबायदि लकडाउन जादोंमोन नाथाय हरखाबै लकडाउन जानानै बिथांमोना आपग्रेड मोनदों बिथांमोना गाब्रायदों आरो दायो बिथांमोना न'आव फैफिननो गोसो दा बेनि थाखाय बिथांमोना ट्रेनखौ नेनानै दङ आच्छा बेनिफ्राय मुम्बाइ बड' एस'सियेसना दा मा खालामबाय थानाय बे बेलायाव माबा बेंगालर बड' एस'सियेसन मा खालामबाय थानाय बे बेलायाव बेंगालर बर' एस'सियेसना गावनि खामानिखौ मावगासिनो दं जाय बिथांमोना खैफोदाव गोलैदों मावल'फोराव गोलैदों बिथांमोनखौ नायगासिनो दङ जायफोरखौ हायो बिथांमोनजों जगाजगाव दं आरो साफ्रोमबो बिथांमोना बिथांमोना ट्रेननि थाखाय खालामो बिथांमोनजोंबो जों जगाजग दङ बेफोरखौ जों जेरावबो दं थाखा फैसानि थाखाय बिथांमोना आच्छा दे नोंथांमोननि बे खामानि मावबाय थानायखौ खोनाबाय थादों जोबोद मोजां मोनदों आसामनि बर'फ्रा जे नोंथांमोना माने गोबांथार खस्थ' खालामनानै सुंथाबाय थादों होनना बुंनाय जादों बे जारला गोग्लैनाय बर' मानसिफोरखौ आरो बिदिनो नोंथांमोना साफा माने गावबा गावनि माने पकेटनि खरसा खालामनानै बे खामानि मावदों होननाय जादों दा नोंथां जोङो खाबु लाबावगोन सावरायनो थाखाय नोंथाङा जगाजग थाबाय था आरो नोंथांमोननि सहाय खालामनायखौ जों नुबाय थागोन उन समावहाय दा जों फैदों कलकाता बड' एस'सियेसननि खाथियाव गियानजित नार्जारि बिथाङा लाइनाव दङ गियानजित नार्जारि गियानजित आच्छा बिथाङा मा बिबानाव दङ बिथाङाबो कलकातायाव साख्रि मावोमोन आरो जोंनि एसोसिएसननि
सेक्रेटारि अर्गानाइजेशन और स्पोर्ट्स का बनिए अच्छा दा बिथांगे मासुको जों 5 तारिखआव आरो बिथांनि बिहावनि न'आ माइनाव बारि नामुङा गसाइगावआवहाय बिथाङा माने गोग्रोम बोलोगोराबादि मानसिमोन बेनिफ्राय बिनि न'खरा दा मा अबस्थायाव दङ दा बिथांनिया सानै फिसाज्ला दङ सासेया बहाय बिनि लोगोसेनो एपि डिपार्टमेन्टआवहाय मावफैमोन केजुएलआवहाय दाबो रेगुलार जॉबआव आरो फिसाज्ला हटेल मेनेजमेन्टआवहाय मावोमोन बे कलेजाव थायोमोन दाखालसो सप्ताह दिनै सिगांसो फैदों गिदिर दिबा फिसाफ्रालाय माने गाबदोंमोन मादोंमोन ओमफ्राय लोगोसे आंथ' थांबाथाय जेला 13 तारिखआव बिथांखौहाय बडियाव दिन्थियो ओमफ्राय बिदिनो सानजनांनो केलकाता कलेज सिटिनिफ्रायहाय सानै साथाम दंबावोमोन बिसिनि फेमिलिजोंहाय सबखौहाय जोङो एटाचमोन एडमिसन लानानै जा नांगौ जोङो दंमोन लोगोसेनो जोङो बिथांखौहाय बानायनो बे मा जाबाय बे बिथाङा फरेस्टजों नाजिरा मदरनि फिसा मदरनि उदै जन्म जादोंमोन बिनि उदै जोङो माने मदर बिमाया सासे गोथार फिसाजों खांबा आशीर्बाद माबायदि बिथाङा एमनबायदि खामानि मावोमोन जहरै नांगौमोन बिथाङाबो जों सिगांनि एथ' फिलिं दंमोन बर'नि गुदिहा आच्छा जानाय लोंनाय गासैबो बर'नि दा बिथांनि न'खरनि मानसिफ्रा रावनोबो कभिड-19 नांगौफायाखै ना जेबो जायाखै फिसाज्लाया जादोंमोन थेवबो बियो नेगेटिभ फैदों रिपर्टआ आच्छा दा 12 दिन 14 दिन थानानैहाय बियो बिदा न'आवहाय थांबाय माब्लाबा मोसाइ बिबारजोंहाय बिनि गावनि गामियाव जे महाकालपुरि सामुखा बे जोब्बाय আর মাতালপুরিয়াকে ছিলেগো তারপরে আসামি বলতে ছিলেগো মাতালপুরিয়াকোহাय একদম बिनि न'खरा जेनाखि कभिड-19 नि माने नेगेटिभ ओंखारबाय होनना बुंनाय जादों आरो गुबुन बाय बाहागिफोरनि हालोदा मा बिहा बिदिनो बेनो प्रथम हयতো गथ'फोरनि मते थैनाया बयबोलावहाय माने दिसि जेटा बुङो victimরা যে ফরেস্টজন্য নাজিরারে গতমাসে প্রথম বেঙ্গলায় যেটা আসামও সেদিন মিডিয়া নটাতে ভিডিও কিন্তু তিনি বেঙ্গল সব কিছু করে করোনা দি শহীদ হইবা আর কি কামিও যেমন যেমন গিয়া জামু যাবে তবে খানাইয়াতে যেভাবে কয়বারি উত্তর সেকাবারি যেভাবে মাঝে হাত রোগ তিনি কামি যেটা বিধি সেখানে মানে গাড়িটি ড্রাইভার বা গিয়ে বিথালা যেহাই মানে বিকোয়াটা কোভিড না হয় লাগতে পজিটিভ কেস যাবে আচ্ছা বেদা রিসেন্টলি ঘটনা সবই রিসেন্ট ঘটনা দরিহাটি ঘটনা যে কি ঘটনা মানে গাড়ি চালাইবা তো চালানি ডেলিভারি যাবে জানা নেই যে কোয়াটা কোভিড হসপিটালে লাগতে পারে পেশেন্ট যাবে পজিটিভ কেস যাবে बेनिफ्राय कलकाता पुलिस स्टेशना बे बेलायावहाय मा मेजार लाबाय थादों दासान्दि कलकाता थानाय बर'फोरनि थाखाय जों बर'फोरजों गावजों गाव जों सबलाय कमिउनिकेशनावहाय दङ जों लाइजो जोंनि वाट्सएप ग्रुप दङ बे ग्रुपआवहाय जों बयबो लोगोसेनो गावनि गाव माबायदि सुबिदा असुबिदा शेयार खालामो दा जखननि जोङो बे पेसेन्टफोरखौ जायो मायो जोङो सबखौहाय जोङो हेल्प खालामो हस्पिटाल থেকে শুরু खालामनानै सब কিছু इभेन जोङो नांगौब्ला फाइनान्सनिबो जोङो दङ एटिट्युडआ मोनबाय আর बड'लेण्ड हाउसनि जे स्टाफफोर दङ दा सासेमान दङ बयबोलाय न'आव थांजोब्बाय बिदियावबो जों कन्टेक्ट खालामबाय थायो थ' जोङो बेंगलनि मानसिफोर जे दङ आरो आसामनि जे दङ बिदिजोंबो जोङो सबखौहाय कन्टेक्ट खालामबाय आच्छा नोंथांनो गोजोननाय होदों जों नोंथांजों खाबु लाबोनि उन समावहाय सावरायनो थाखाय नोंथाङा लायनो थाबाय था आरो नोंथाङा जेनाखि रिपर्ट होबाय जे जायनिखि थैदों बे न'खरनि फिसाज्ला सासेयाबो पजिटिभ जादोंमोन आगोलाव आरो उन समाव नेगेटिभ मोनबाय आरो दिनै सासे माने ड्राइभारखौहाय मोननाय जादों पजिटिभ बेखौ लांनाय जादों चेक खालामनो थाखाय आरो क्वारेन्टाइन दोनहैदों दा मिजिं खालामो जोंनि बर'फ्रा जाहाथे जेबो जाया बेंगलाव आरो बेंगलनि रायजो राजाया गासिबो जाहाथे मोजां मोजां थायो दा जोङो गुबुन सासेनि सेराव फैनि बिथाङा जाबाय प्रान्जल नार्जारि सासे इउटिउबार बर'नि जाफुंसार इउटिउबार जों बिथांखौ लायनो मोननो हादों प्रान्जल नार्जारि नोंथाङा लायनो दङ आच्छा खुलुमबाय
नोंथाङा सासे इउटिउबार जाफुंसार इउटिउबार बर'नि नोंथांनि इउटिउबाव मोननाय एक्सपिरियेन्स बेखौ जोंनो फोरमायनांगौ जे नोंथाङा इउटिउबार जानानैहाय माबायदि दा डिल खालामबाय थादों आरो गावजों गावनि गेजेराव माबायदि सुलुं होनायनि राहाखौ लादों नोंथांनि चेनेलनि गेजेरजों आंना थांखिया बेनो जोंनि बर'नि गेजेराव जेसेबांखिनि खौरां मोनो बेखिनिखौ फोसावनांगौ नायजोंनि सिगाङाव दानि बायदि नाजागासिनो गोबां बिदिनो रावजों लोगोसे दङ आङो माखासे वाट्सएप नाम्बार होदों बे वाट्सएप नाम्बारखौ आङो माखासे खौरांफोरखौ हरो आरो आं बेनिफ्राय लानानै माखासे खौरांफोरखौ हरनानै होयो आच्छा बेनिफ्राय गोबांथार इउटिउबार बर'नि गेजेराव दंसै नंनायनि नङैनि सुलुंफोरखौ लादों नंखायखौबो नंगौ फोरमायदों आरो खायसेया पलिटिक्सनि माने बिथा लानानैहाय माने कभारेज खालामदों जायनाखि बर'नि गेजेराव गावजों गावनि गेजेराव एना एनि थासारि लाबोदों बेखौ नोंथाङा नोजोर होदों बेखौथ' आं एसे एसे नोजोर होदों नाथाय बेबायदि साफा थायो बर'फोरनि गेजेराव बेबायदि साफा थानायाव गोबाङानो दङ गोदान गोदान निउसलेन्ड खुलियो आरो गाज्रि गाज्रि भिडिअ हगारो बेबायदिनो गोबां थासारि जागासिनो दं जोंनि बर'फोरनि गेजेराव बेबायदि थासारिखौ नाथाय दासिमबो जोंनि गेजेराव नायबिजिराखै आरो बे थासारिखौ नायबिजिरनाया समा जाना फैबाय जेरै हिन्दीफोरावबो गोबां बेबायदिनो गाज्रि गाज्रि भिडिअ हगारदोंमोन आं बेफोरनि गेजेराव गोबां गेजेराव गेदेर गोलावफोरा एक्सन लादों आरो बिसोरनि इउटुब चेनेलखौ आपडेट खालामनानै होदों दा बिदिनो बे बर'फोरनि गेजेरावबो खालामोब्ला जों मोजां जागौमोन आरो दा जोङो बेफोरखौ रिमुभ खालामनायनि एबा बैफोरनिखि हारिनि थाखाय खहा लाबोनाय जेनाखि सुलुंफोर होबाय थादों कभारेज खालामदों बे इउटिउब चेनेलफोरा बर' हारिनि थाखाय मोनसे माने गाज्रि बिथिं लाबोदों बेखौ नोजोराव दोननानैहाय मा मिजार लायोब्ला जोङो बैफोरनिफ्राय बारग'नो हागोन बेनिफ्राय नोंथाङा सासे इउटिउबार जानानै दासान्दि बर'नि हालत बेनि सायाव मा मा एक्सपिरियेन्स दङ आथिखालाव राजखान्थियारि बिथिंजों इउटिउब खुलिनायखौ नुबाय थादों नोंथाङाबो नुदों दा बे राजखान्थियारि बिथिङाव दा बाथ्राया जाहैबाय जे माने इउटिउब जेनाखि चेनेलफोर खुलिबाय थानाय जादों जोंनि दा बर' हारिनि गेजेराव माने बे खोब इजि प्रसेसआव खुलिदों आरो गावबा गावनि मोनदांथि गावबा गावनि माने जेनाखि साननाय हनाय बेखौनो बेवहाय पस्ट खालामदों आरो बेहाय गावनि मोनसे एन्टारटेनमेन्ट बा गावनि माने सुखुनाय बा रंजानाय एबा ठाट्टा खालामनाय बेबायदियावबो बाहायबाय थानायबो नुनाय जादों इउटिउब चेनेलफोराव दा बेफोरो जोंनि बर' हारिखौ माबायदि लामाथिं लांनो हागौ नोंथाङा सासे इउटिउबार जानानै मा बुंनो नागिरो दा नोंथाङा
इउटुब नायग्राफोर एबा बर' रायजो राजाखौ मा बोसोन होनो नागिरो जे इउटुबनिफ्राय जों माबायदि सांग्रां जानांगोन? आं बोसोन होदों जे दा गोबांथार इउटुब चेनेलफोर खुलिनाय जादों जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय जायफोरनाखि माने जिखि जाथायफोर पस्ट खालामनाय जायो एबा माखासेफोरनि माने सुलुंफोर पस्ट खालामनाय जायो आपल'ड खालामनाय जायो दा बैफोर रायजो राजानि गेजेरावहाय सहैनायनि उनाव गोबांथार मानसिफोरा गावजों गावनि गेजेराव एना एनि थासारि फैनायनि लागै हमदों राजखान्थियारि बिथिङाव एना एनियाथ' दंखायो आरो बेबायदिनो इउटुबफोराव माने जेनाखि फोसावनाय जादों दा बैफोरो बे जोंनि एना एनिखौ बांसिन फारसे लांनाय जादों दा बे बेलायावहाय रायजो राजाया माबायदि सांग्रां जानांगोन होनना सानो सासे इउटुबार हिसाबै नों मा सानो? बेनिफ्राय मानसि गोमानाय लांखारनाय आरो बिदिनो गोबांथार माने जाथावि जोंनि माने मुगैथाव हाबा बैफोरखौ इउटुबफोराव फोसावनाय जाबाय थादों दा बैफोरनि गेजेरजों जोंहा लाब दं ना लस दं? आच्छा नोंथाङा तारमाने इउटुबारफोरा जेनाखि दा खामानि मावबाय थादों बेखौहाय वेलकाम खालामो आच्छा नोंथाङा गोजोननाय होदों आरो जोङो गोबांथार सावरायनांगौ दङमोन बर' हारि थामोन्थानि बाथ्रा बर' हारिया दा अलखर गोग्लैनानै दङ नाथाय जोङो समा खाबु होआखै गोबावथार जोङो माने गोबांसा जोंनि लाइनाव दङमोन जोङो खाबु होनाय जायाखिसै रायजो राजानो जों हगारना होदोंमोन जे सोरहाबा माबाफोर बुंनांगौ दङबा बेखौ जानबुंनि गेजेरजों बुंनो हागोन बे खाबुखौ जों दोननाय जादोंमोन नाथाय जों दिनै खाबु होनो हायाखै बेनि थाखाय जोंनि मा बिबाय आरो उन समाव जोङो गोबांसिन सावरायनो थाखाय मिजिं लानानै जों दिनै बे हाबाफारिखौ फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय।